दिनै हाबाफारिनि दिनै सिमेन्ट सापरि बे सिनियर सेकेन्डारि आरो कलेजावहाय मोनसे फरायसाफोरनि जथुम जादों। बे स्टुडेन्ट मिट जादों। दा बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिमानिबो फरायसाफोर दङ। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि दख'रा आरो बिनि थुनलाइयारि गौथुमजों लोगोसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव सावरायनाय लादों। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे लाखानाय मावथांखि दङ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। गासै बर' फरायसाफ्रा दुलाराय बर' फरायसाफ्रानो दिनैनि मुगायाव जोबोद गोनांथारै गुन गोनां सोलोंथाइखौथ' लानांगोन, बेजों लोगोसे आदब जोङो सोलोंनांगोन। दा बेखायनो जोङो दिनै बेबायदि सावरायनायनि गेजेरजों साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ खावलायगोन जाहाथे बे बुहुमाव एबा दानि समाव बे मुगायाव जोङो थांना थानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि आदब सोलोंनो गोनां दङ। जोंनि ट्रेडिशनेल आदब, जोंनि लाइफ स्किल जि गोदान गोदान आदब आरो गुबुन गुबुन जाय आदबखौ जोङो सानफ्रामबो गाव गावनि क्रिएटिभिटि नलेज गियानखौ फेहेरनायाव फालिलांनो थाखाय बाहायलांनो थाखाय जोङो स्किलनि गोनांथि जायो। बेखौ जों बयबो लानांगोन। अब्लासो जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे बाहागोआव जोङो गावखौ गावनि आथिङाव गसंथानो थाखाय आरोबाव साफ्रोम जोङो सुबुं हिसाबै दिनै खामानि होनो हाग्रा सुबुं जानो थाखाय जों जुजिनायनि मोनसे थासारिखौ मोनगोन। दा बेखायनो बावहाय जोङो मोननो हादों गोबां फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों, जोबोद मोजां बाथ्रा। आरो बेजों लोगोसे मिजिंथिदों बे सिमेन्ट सापरि ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव गासै दुलाराय बर' फरायसाफ्रा बेबादि मोनसे दावगालांनायनि बर' माहारिखौ मास्टार रेस गेरेमसा हारि दानायनि थाखाय जि बिफावखौ लालांगोन बे अरायसम बाख्नायथाव जागोन। आरो बेखौ मिजिंथिनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बयबो फरायसाफोरखौ खावलायगोन जाहाथे जोङो मोजां खामानिनि थाखाय आवगायलांनांगौ आरो समाजाव माखासे नांथ'यै खामानिखौ जों दोनथ'नांगोन। जेरै जौ, जेरै ड्राग्स, जेरैहाय फेग्रा मुवा जानाय, जेरैहाय बायदि समाजनि बे आयेननि खान्थियाव लोब्बा जानायखौ जों जानगाराव दोननांगोन। आरोबाव उन्दै बैसोआव जुलि जानाय हौवासा हिन्जावसा जों बेखौ दोननांगोन। लोगोसेयै मानसि गोमानाय लांखार जानाय हिउमेन ट्राफिकिंनि हेंथायै जों जयै गसंनांगोन। मानो होनबा बे मुगानि जुजिनायाव आथिखालनि जुजिनायाव बायदि रोखोम बेफोरबायदि गोदान गोदान मोनसे थासारिनि जुजिनाय समाजाव फैदों। आरो बेखौ हेंथा खालामनोब्ला जों फरायसा हान्जायासो ज' ज'यै जों बेखौ हागोन। आरो सोद्रोम गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जोङो बयजोंबो खौसेथियै आरो जुजिलायनायनि गेजेरजों जोङो गावनि गसंथानांगौनि थाखाय गावनि आइडेन्टिटि, राव, थुनलाइ, हारिमु, दोरोङारि बिथिंखौ गसंथानो थाखाय जोङो दिनै खामानि मावलांनांगौ। आरो बेयो नंखायनो जेरावबो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्राया सावरायजानांगौ। आरो बेखौनो जों फरायसाफोरनि गेजेरजों खावलायो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।